खुलुमबाय जोंनि जायगायावबो सिख्ला मानसि डिफेन्सआव अफिसार दोङो आसरित मोनदों आं नोंसोरनो खोन्थागासिनो दङ बेयो सोरो बङाइगावनिफ्राय बेनिफ्राय दाखालि बावै जोबोर सान्दु गरम होननानै होख्रावबाय थादोंमोन बेनिफ्राय दा अखा बोथोर जालायबाय नन स्टप अखा आं जाय जायगायाव दङ नन स्टप 15 दिन जाबाय अखायानो गारखायाखै दसेल' गारो बेनिफ्राय आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना सोरबाफोर मा गरम खबर जागासिनो दङ आरो आंनि गिदिरफोराबो जायफोरा आंनि भिडिअखौ नायो आंनि बैसोनि देरसिन जायखिजाया हौवायानो जा हिनजावानो जा मायबा मोनसे शेयार खालामनो गोसोब्ला मायबा मोनसे गरम खबर मायबा मोनसे खोन्थानो गोसोब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाजागोन आङो जाहाथे नेक्स्ट भिडिअफोराव नोंसोरनि खबरखौ नोंसोरनि गरम खबरखौ आङो फरायनानै होनो हायो आरो नोंसोरनि पार्सनेल मायबा मोनसे प्रब्लेम मायबा जादो बायदिसिना बेफोरखौ नोंसोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाजागोन बेनिफ्राय आं थाम्बनेलाव मोनसे फट' होदों सासे हिनजाव मानसि बेनिफ्राय सासे हौवा मानसि बिसोर जाबाय इउपिनिफ्राय बेरायनो फैदों बेनिफ्राय फैनानै आंखौ सोंबाय नोङो मा मानसि जाहैबाय मा कास्टनि आं खोन्थाबाय आङो बर' होनबाय आं बेनिफ्राय बे इउटुबाव थांनानै लगे लगे सार्च खालामबाय बर' ट्रेडिसनेल बेफोरबायदि बेनिफ्राय बर'नि गासैबो माबाया ओंखारबोजोब्बाय इउटुबाव बेनिफ्राय बे मा जाखो दा दखना नांगौ जाहैबाय बेनिफ्राय मैयानो थांगोन बे मैयानो माने इउपिआव थांफिनगोन बेनिफ्राय दखनाखौ आं दा बबाव मोननो बेनिफ्राय आं ओरैबायदि माबा खालामबाय मा मोनगोन मा मोना बेनिफ्राय आंनि खाथियाव माखासे जोंनि आसाम पुलिस कामान्ड'फोरनि गथ'फोर दङ बिसोरनियाव आं थांबाय थांनानै आङो सासे बिरेन होननाय फंबायनियाव नलबारिनिफ्राय बेनिफ्राय सासे मिजिं होननाय फंबाय गांनै आर'नाइ लानानै फैबाय ओमफ्राय आर'नाइखौ आं होफैबाय जोबोर मोजां मोनदों बिसोरनि भिडिअ आंनाव दङ आं नाथाय भिडिअखौ होलायला बिसोरनि भिडिअखौ गावसोरबो भिडिअ बानायना लांदों बेनिफ्राय आंखौ जालायबाय नोङो नोंसोरनि बर'आव नोङो दोंसे सल' खन आं नोंखौ भिडिअ खालामनानै लाना थांनोसै जाहैबाय बेनिफ्राय ओरैबायदि मिनिनो ओंखारबाय आङो बेनिफ्राय नाङा दे मेडाम आं खनलाया होनबाय नङा नों आं एसेबां गोजाननिफ्राय बेरायनो फैदो नोङो आं बुंनाय बाथ्राखौ लाया आरो दुखु जालायबाय आरो बे बेनिफ्राय आंखौ सल' खननो होबाय बेनिफ्राय भिडिअ खालामबाय बेनिफ्राय आंबो बिसोरनो आर'नाइ होनानै आर'नाइनि बागै खोन्थादों बेखौ जों आलासि फैयोब्ला जों गोदोनायाव माने गानहोयो जायखिजाया आलासिफोरनो जोंनियाव फैयोब्ला बेनिफ्राय बेखौ आर'नाइ होनो बेनिफ्राय धन्यबादखौ खुलुमबाय होनो बेफोरबायदि आङो बिसोरनो बुजायनानै भिडिअ बानायनाबो लाखिदों आङो नाथाय आं भिडिअखौ इउटुबाव होनोबो हागौ मेडामा होनदों होजागोन हो होननानै आंखौ खोन्थादो आं मेडामनो खोन्थायाखैमोन बेनिफ्राय मेडामा बुंबाय आंखौ आं वाट्सएपआव मेसेज खालामबाय बेफोरबायदि होननानै बेनिफ्राय बियो हो लिंकखौ आंनो हर होननानै बुंदों आरो मेडाम बेनिफ्राय थेवब्लाबो आङो मेडामनि भिडिअखौ होनाय जाथ'नाय नङा नांगौ जायोबा उनाव होगोन आङो जोबोर खुसि मोनलांदों मेडामा बेनिफ्राय बैसागुआव फैथारगोन नोंसोरनि जायगायाव बर' जायगायाव फैथारगोन ओरै जालांबाय आरो मेडामा इउपिनिफ्राय बेनिफ्राय आंखौ बुंबाय बिराद गिदिर अफिसार गावसोरखौ खोन्थाबाय आरो सिभिल अफिसार बिराद गिदिर माने इउपिआव थाङोब्ला कलल' खालाम होननानै नाम्बार होलांलायलांबाय आरो बेनिफ्राय जियानो जा जोंनि जायगानि डिफेन्सआव अफिसार डक्टर ओरैबायदि मोजां मोनदों आङो लोगो मोननानै बेनिफ्राय बर' नङा गुबुन हारिनिसो बङाइगावनिफ्राय जायगायावनो उन्दैनिफ्रायनो जायगायावनो थाखायाखैनो गुबुन जायगायाव फरायनाय गुबुन जायगायावनो थाखानाय बेनिफ्राय दिनै डिफेन्सआव डक्टर ओरैबायदि मोजां नुयो ड्रेसजों ओरैबायदि समायना गोजौयै मानसियाबो नायनो बिराद बिउटि जोबोर समायना आसा खालामो आङो जोंनि बर' लाइमोनफोराबो जोंनि गोबां डक्टर फरायनाय बायदिसिना फरायनाय दङ हायोब्ला डिफेन्सफोरावबो ट्राइ खालाम जोंनि बर' लाइमोनफोरा सिख्लाफोरा डक्टर बेफोरबायदि अफिसार ओरैबायदि मोजांबो नुयो आरो बुंना लानोबो मोजां मोनो दिनै आं जा सासे लोगो मोनबाय बेबो गुबुन हारिनि बेबो जोंनि जायगानि बङाइगावनि आंखौ नुनाय लोगो लोगो बे हारसा रावजों रायज्लायदो
जोबोर मोजां मोनदों आङो मोनसे हारसा रावजों रायलायनाय लोगो लोगो आं माने फन रायलायनानै थांबाय थादोंमोन बेनिफ्राय आंखौ रायदावदो ओमफ्राय नामबो सोंबाय बबेनि नों बेफोरबायदि रायलायबाय ओमफ्राय गावबो खोन्थाबाय नाथाय जोंनि जायगानिनो लकेलथार एकदमबारे खाथि जोबोर मोजां मोनदों आसा खालामो जोंनि लाइमोनफोराबो सोरबा गिदिर गिदिर न'खरनि फरायनायफोरा बेफोरबायदि ट्राइ खालामगोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द